Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनै आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। आयै फिसाया गोलैदोंहाय। लोगोफोर नै जोंहा अमा सावनाय जानो लुगैदों, थ' बेखायनो जों दा अमा बेदरखौ माबाबाय आरोना सावबाय। मानो होनब्ला बेखौ माने मोजां सुनानैहाय फोरानदबखानायखा आरोखि। सान्दुंआनो बिराद मोजां दुंदोंमोन, थ' दिनै फुरा सानसेखौ लामखानाय। ओमफ्राय मोदोम मेजेम आरोना अमाया मोजां। दा माने सावदों आरोना जोङो। बेलायनांगोन ना। दा जों सावगासिनो। गथ'फोरा जानो लुगैदों आरोना, बेखायनो आङो सावनानै होनोसै आरो। बारा सावनानै जानाय हुदा गैया, ओमफ्राय बिदिनो आरोना आंना सावनानै खामजोबनोसो नागिरो। मामि गफंगोन माखासे दंबावो आरोना थोरसियाव। मेजेमसो नालाय बियो नै। मेजेम गबाय। मेजेम गोजा। खांजोबसिगोनसोलै। खांजोबसिगोनसो। खामजोबालै। आयदै हा। Mami, aku खालामगोन. Ha? Aku खालामगोन. नोंबो खालामसै? Aku खालामगोन. र'. अरावसो हाङोना, माबायावसो अरखियावसो। आंनाव अरावसो होनाय जाबाय नै। एसे सावबावनोसै र'। संख्रै फानलु लाबो बेयाव हरलाय नै, मामा रेडि लादों। दुन्दिया लाबाय, पियास हाना लाखाबाय, बानलु दङ नै, संख्रै आरो अमा बेदर दंबावो। बेखौ दा सावबावगोन। अरासो गोमोरजोबनोसै, माने दासो गोसोखांब्रबदों आरोना अमा सावनाय जानो होननानै। दा बिमाया सावगासिनो आरोना। अरखियाव फोनांनांला मा? खोन्थाबाय था। मेजेम गबाय मेजेम। जाबाय मा? लाय। जाबायलै। जाबाय बायदि मोनबाय आं। जाखाबाय संख्रि फानलु होदो। ओमफ्राय नै लोगोफोर दा सिथों सिथा माथो होनबावनो आरोना, दा फिसालाया सावबाय नै, फिसाजोआबो सावनो बिगासिनो आरोना। जानो बिग्राया बेनो लोगोफोर, बेनो गोसोखांदावग्राया बेनो फिसालायानो। इउ गाहायाव होब्रा एसे। अरखियावसो होनांगौमोनलै, अरखियाव। औवा बन नालाय ब्ला आरो, ओमफ्राय बनाबो नै थसेल'सै लोगोफोर, माने थनैमोन आरोना, गोलाव थनैमोन, थसेया जोब्बाय। ओमफ्राय नै सासे थोरसि लानानै रेडि आरो। अमा बेदर सावनाय जानो लुगैदों आरो ना मा? संख्रि साखिनायबाय। खालामनाङा मा? दरसे गोलैबाय अहा? मानो खोलैखो? खिथायाबो आरोना बियो। जाबायदां? माबायाव आथिङाव रेजेरगोन, आथिङाव। जाबाय। दरसे गोग्लैनायखौहाय सुनानै होफिनबाय आरोना। अरावनो हरथारदो दे, अरावनो हरथारदो। सायो, लुगैदोंमोन ना मावनो। दे बैथिं थांदो। हां मोनदों दा बि। एसे फैबाव मानसिया। बानलु सावबाय नै दाना मामि फिसाया। दे मोजां साव, आंना फिसाजोआ बानलु सावनो सोलोंबाय। खानाया थिखो हायो बैथि। खानाया थिखोबाव। गजोब्बाय। लोगोफोर नै बेदरा जोंना, बेखौनो जानोसै आरोना जों। जाबाय बानलुआ जाबाय मामा। लाबोदो। जाबाय। नै बिराद गोथाव जाबाय आरोना। बिराद गोथाव नै दुन्दियानो दहाय थाजामोन। दा लागायनानै बिदि जाबाय आरो। दा जोङो जानोसै आरोना, संख्रिखौबो फोनखाबाय। होदो बैयाव जाहैनोसै थ'। दा नै लांबाय न' सिङाव जानोसै। Wow, so nice. लायदो दे। टेस्टि नुबायना लोगोफोर, बेखौनो जोङो राननानै जानोसै आरोना, पारा-पारि जानोसै बिमा फिसा साथामजों। लोगोफोर जों दा जानो रेडि आरोना, जाद' नै। आंना दहाय लागायनायनो दं आरोना आखाया। खानाया आइडियालि जाबायहाय। बानलु जादो, बानलु जा।
alwai माने लोगोफोर आं निजे हारसिं सावनानै जाफेराखै आरोना माने गुबुननि सावनायखौसो जाखांबाय माने आङो सावनाय बुस्थुखौनो जायाखै मोनबाय थायो नालाय बेखायनो सावनानै जानाय बुस्थुफोरा माने खम आरो आंना दिनै फार्स्ट टाइम माने आं अमाखौ सावदों आरो टेस्टि जायो गोथाव Rồi लोगोफोर कमप्लिट आरोना जाखांजोब्बाय दिनैसो आं अमाखौ सावफेरदों जिबनाव आं अमाखौ सावफेराखै मानो होनबा आंनाव बारा बिश्वास गैया मोनबायदां जाबायदां इदि साननाय गैया एकदम सावबाय थागोन आरो दिनै फार्स्ट टाइम मोजां जादों आरोना लोगोफोर टेस्टि नोंथांमोनाबोथ' अमा सावनाय जाखायो आंल'सो बुरैलायलांबाय ना मा होनो लोगोफोर माने दिनै फार्स्ट टाइम सावदों आरो आं अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेबां दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ फैनानै थाफिनदोलाय बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो